खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र आलासि न'आव 12:30 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिजों मोनसे गोनांथार सावराय जथुम जानानै थाङो। बे गोनांथार सावरायलायनायाव एनडिपि आफादनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि आरो साबा सेन्ट्रेल जेलाव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे सा 52 एनडिएफबिनि केडारफोरखौ रेहाय होनाय आरो बारग' एनडिपिफोरनि एनआइए केस नांनायफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रिजों रोखा रोखायै सावरायनाय जायो। बारग' एनडिएफबि हाइनास आरो नन हाइनास लोगोसे आद्रा मोननो थाबावनाय रिहेबिलिटेशनफोरनि सोमोन्दै सावरायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया सिबिआइ आरो एनआइफोरनिसिम एनडिएफबिनि नांथाना थानाय केसफोरखौ उदां खालामनो थाखाय खावलायहरदों। बे सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे हानजा आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि दैदेननाय हानजाया मोनसे बाहागो लायो। लोगोसे बे सावरायनाय जथुमायावनो डक्टर अनजालि दैमारि आरो एमएलए जयन्त बसुमतारियाबो बाहागो लायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव सावरायनाया जोबोर मोजां जादों होनना मिन्थिनो मोन्दों। UPPL दोलो महरै बिटिआरआव थाबावगोन ना थानो हाला सन्देह जाबाय। बे बाथ्राखौ थारैनो बुंदों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। थांनाय 22 आगस्ट खालाराव पकिराग्राम ब्लक कमिटिनि बानजायनायाव बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेर जयनिं जानानै थाङो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव UPPL बिजेपि आरो आक्रासु दोलोनि गासै सा 250 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बे हाबाफारियावनो मानगोनां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन आरो माखासे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि हेंथायै गोख्रों अजद दैखाङो। बिथाङा अजद होनाय बादिब्ला बिपिएफ सोरखार खुंथायनि समाव बरागारि गामियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखरखौ मानगोनां प्रमिला रानी ब्रह्मआ 50 लाख रां खरसा खालामना लुफुंना होदोंमोन। बे नखरखौनो मानगोनां प्रमद बर'आ 2 कौटि रां फिन लुफिननायनि मुङाव बाहायना रां जादों होनना गोख्रों अजद दैखाङो। आरोबाव लोगोसे बिथाङा खौरां बिजोङाव अजद दैखांबावोदि क'क्राझाराव थानाय सेक्रेटारि मावखुलियाव गारि हाबनाय सुबुंफोरा रां लाग्रा आरो रां होग्रा जायो होनना गोख्रों अजद दैखांदों। लोगोसे मानगोनां हाग्रामा महिलारिया मानगोनां प्रमद बर'खौ नंखाय खोथा बुंग्रा मिसलिया मानसि होनना फोरमान जाबाय होननानै बुंदों। खुगानि थावनाय जाग्राफोरनि थाखाय मोनसे मिथिहोनाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रायजोनि सिङाव थानाय गासैबो गलादारफोरनिसिम मोनसे नटिस फोसावनानै होदों। दानिया गलादारफोरा रायजोआव मोन 43 रोखोमनि जाग्रा पान मसला बायदिफोरखौ बे बारनिफ्राय फाननो मोननाय नंलिया होनना फोरमायदों। बे पान मसलाफोराव आथिखालनि लाइमोनफोरखौ गिख्रंथाव थासारि फारसे नारसोम हरगासिनो दं। थारैनो पान मसलायाव मोननो हादों गिख्रंथाव बिस गोनां मेगनेसियाम कार्बनेट, जाय सुबुंनि सोलेरनि देहायाव केन्सार बायदि गिदिर बेराम खालामो। सावस्रि सिबिथाय बिफान आरो आदार रैखाथि बिफाननिफ्राय मोनसे आर'जलाइखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिसिम दैथायहरनाय लेखायै गोजौ बिजिरसालिया रायजोआव पान मसला फाननायखौ बन्द' खालामनांगौ होनना फोसावदों। रायजोआव सोरबाफोर गलादारफोरा बे आयेननि बेरेखायै खामानि मावखोमायोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होनना फोसावदों। बावखुंग्रिनि मथुपारा गामियाव दै रानसारग्रा जल जीवन बिथांखिखौ लानानै गेदेर जेंना नुजाथिदों। पिसिएलसिसिनि चेयारमेन सन्जय नार्जारि आरो बिसिडिसि चेयारमेन जाकेट नार्जारिनि सायाव रायजो राजाफोरनि गोख्रों अजद। बिटिसि बियाब उजुनपारा बिसिडिसिनि सिङाव थानाय मथुपारा गामियाव सेंसन जाखानाय जल जीवननि मिशननि गेजेरजों दै रानसारग्रा बिथांखि गायसननायखौ लानानै गेदेर जेंना नुजाथिदों। रायजोफोरनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला मथुपारा गामियाव गायसननो थाखाय थि जाखानाय जल जीवन मिशननि दै रानसारग्रा बिथांखिखौ भालुकजरा खेरखागुरियाव लांनो नागिरदों। अदेबानि गोबां दैनि गेजेरजों जेंना जेंसि मोगा मोगि जानो गोनां जानाय मथुपारा गामिनि रायजो राजाफोरा गुबुन गामियाव लांनो नागिरनायखौ गोरलैयै गनायनानै लानो हायाखै। बिनिखायनो बिटिसि सोरखारखौ मथुपारा गामियावनो जल जीवन मिशनखौ गायसननो थाखाय मथुपारानि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों।
बिजनीआव गोबां बिबांनि नंखाय रां बिलाइ बोखांनो हादों। नंखाय रां बिलाइजों लोगोसे सानै फालांगिरिखौबो हमनो हादों एसएसबि हान्जाया। थांनाय 22 आगस्ट खालाराव बेलासिनि समाव चिरां जिल्लानि बिजनी बलामगुरि हुमखिपारा सारियालियाव एसएसबि हान्जानि सिग्रोमनायाव नंखाय रां बिलाइजों सानै फालांगिरिफोरखौ हमनो हादों। हमजानाय सानै फालांगिरिफोरखौ बिजनीनि 2 नं सारागावनि थागिबि मिथुन मण्डल आरो साहाबुद्दिन हुसेन होननानै मोनथिनो मोननाय जादों। नंखाय रां फालांगिरिखौ सिग्रोमनायाव बिसोरनिफ्राय 14,000 रां नंखाय रां बिलाइ आरो 9,990 नंगुबै रां बोखांनो हादों। खौरां बिजोङाव मोनथिनो मोननाय बादिब्ला सानै नंखाय रां फालांगिरिफोरखौ पुलिसनि आखायाव गथायना होनाय जाबाय। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सायाव बिथां मानगोनां प्रमद बर'नि बिबुंथि। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावखुलिनि थाखाय नांगौ जानाय हा आरो टेन्डारआ जाखाबाय आरो एसपि अफिसनि थाखायबो तामुलपुराव हा होनाय जाखाबाय होनना खौरां बिजोङाव फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि खम समनि गेजेरावनो जिल्लायाव गोनां जानाय गासैबो मावखुलिफोरखौ थाबैनो लुनानै होनाय जागोन। लोगोसे एनडिपिफोरनि केस फोजोबनाय बेलायावबो बुङो दि माखासे केसफोरखौ गोसो जाब्लानो बोखारजोबनो हाया। बेनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायलायदों आरो गिबि मन्त्रिया सिबिआइ आरो एनआइए जों सावरायलायनानै एनडिपिफोरनि केसफोरखौ फोजोबनो माखासे राहा लामा लादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। लावथिनि सम्पाबति दैमाया लोमसावनायनि जाहोनाव आसाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय निउ आमिनपारा गामिजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गोबां गामिफोरा खहा जानायनि लामायाव दंसै। दासान्दि आसाम रायजोनि गोबां जायगाफोराव नागारनो रोङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां गामि आरो ओनसोलफोरा दै लोमसाव जानाय आरो हा खुरखानाय जेंनाजों हालाय हाफाय जानानै दं। चिरां जिल्ला 34 नं सिखली बियाबनि सिङाव थानाय आसाबारि भिसिडिसि गामिनि निउ आमिनपारा सेरजों बोहैलांनाय सम्पाबति दाहार दैमाया माथावरि खुरखानाय आरो दै लोमसावनाय जाहोनाव हान्था मेला खालामग्रा लामा आरो गामिया जोबस्रांनायनि लामायाव दं। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दै बिफानजों लोगोसे आसाम सोरखारखौ थाबैनो राहा लानो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। आथिखालाव बर' समाजाव बिसि फिसाय रायजो जानायाव गोबां गाज्रि खामानि मावनायफोरखौ नुनो मोनबोदोंसै। हाबा जाखानाय सासे बर' आइजोनि गाज्रि खामानि। चिरां जिल्ला रनिखातानि सिङाव थानाय बैग्रिबारि गामिनि थागिबि थुलुंगा बरगयारिनि अनजालि बिसि निजुलाब मुसाहारिया थांनाय 24 आगस्तनिफ्राय गोमानानै दं। थांनाय 24 आगस्त बै सानखालि फिसाजोखौ टिउसनाव दोनलांनो थांनाय समाव क'क्राझार जिल्लानि पुसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय निउ पानबारि गामिनि थागिबि हमगार्ड बिसि फिसा गथ' गोनांखा मिराज बसुमतारिजों सिरियै खारखोमा लांदों होनना खौरां बिजोङाव फोसावदों। हरखाबै गुबुन हौवाजों खारखोमा लांनायखौ थुलुंगा बरगयारिया गोथौयै दुखु मोननानै गावनि अनजालि बिसिखौ फैफिननो खावलायदों आरो रनिखाता पुलिस थानायाव एफआइआर थिसननाय जाबाय होननानैबो खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।